Biswajit DAIMARY बिथाङा सानाखै नामा जानला मोनला सालाया हारा गैया नालाय ओरैनो गोसोबादि फिदिंबानो जागोन बिथाङा आं बुंबावदों बर' माहारियारि फरायसा आफादा बेफोरबादि जुदि बुंबाय थायोबा जों मानियोमोन बिथांखौ बिथाङा गोदो एमपि जानाय समाव रायजो समाव बर' हारिनि थाखाय बिराद होख्राव बुंदों पार्लियामेन्टआव खिन्थु दा मा जाखो बिथाङा दा सोरनिबा नारदबनायावसो नारसिननायावसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादोंना बिथाङा गावनो गोसो जाना बर' लिडार बे सासे एमएलए रिप्रेजेन्टेटिभ लोगोसे बे मन्थ्रिबाव बेफोरबादि बिथांनि खुगानिफ्राय बुङोबा एसे फिसा फिसा नंखाय बुस्थुआबो बिराद गिदिर जायो आरो बिनि धर्मनि खेत्रआव बेफोरबादि बोखावनानै जोंखौ एकदम फोरसा-फोरसि खालामनानै बर'खौ गाख्रुबबावनो नागिरदों दा बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एजेन्ट जानानै बर' हारिखौ सोखावनांगोन दाख्लैबावै बिस्वजित दैमारी जाय दाख्लैबावैसो तामुलपुरनिफ्राय एमएलए जानानै मन्थ्रिबो जाबाय नङा होमबा आसाम केबिनेटआव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बर' ख्रिस्टियानफोरा एसटिआव थानो ना माइनरिटियाव थानो बे मोननैनि सुबिदानि गेजेरनिफ्राय अबेबा मोनसेखौ थि खालामना लाथों होननाय जादों आं बिथांखौ मोनसे बुंनो लुगैदों बिथाङा पार्लियामेन्ट नामा एसटिखौ बानायनो एसटि बोखारनाय एसटि सोसननायाथ' पार्लियामेन्टआवल' थायो स्टेटनि गभर्नरा प्रेसिडेन्टनो नटिफाइ खालामो बिनि कनसालटेन्सियावसो पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ बे हारिखौ शिड्युल ट्राइबआव सोनांगौ ना बे हारिखौ शिड्युल ट्राइबनिफ्राय रिमुभ खालामनांगौ बे पार्लियामेन्टनि डिसिसन बिथाङा सोर जाखो ना बिथाङा बर'खौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिफ्रा पलिटिकेलि डिभाइड खालामखाबाय आन्दलन समावबो नों बिएलटिजों एनडिएफबिजों खम सैमाव बायदि बुथारलायबाय थिग बिदिनो नोंहा नैबे बिएल आरो पलिटिक्सनि लैथोआवबो बिपिएफजों इउपिपिएलजों जिबायदि दाङाबाजि आरो थिग बिदिनो बेयावथ' हायासै नालाय बर'खौ जेनबाय आरो बिनि धर्मनि खेत्रआव बेफोरबायदि बोखावनानै जोंखौ एकदम फोरसा-फोरसि खालामनानै बर'खौ गाख्रुबबावनो नागिरदों नामा ना बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एजेन्ट जानानै बर' हारिखौ सोखावनो नागिरदों नामा आंनि सोंथिया बेसो आरो आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों आर्टिकेल 342खौ नायोबा जेराव शिड्युल ट्राइबनि बिसय बुङो दै बेवहाय कुनु माइनरिटिसफोरा शिड्युल ट्राइबनि जि मोन्थाय बेयाव जेबो बन्सित जानांगौनि खोथायानो गैया बन्सित जानांगौआ शिड्युल कास्टआवसो दं शिड्युल कास्ट अर्डार मथे 1950आव फार्स्ट टाइम मोनसे हिन्दु होननाय धर्मखौल'सो इनक्लुड खालामदोंमोन शिड्युल कास्ट अर्डारावलै 1950आव बिनि उनाव सिखखौ 1956आव इनक्लुड खालामबाय बिनिफ्राय रिसेन्टलि 1990आवहाय नोंहा बुद्धिज्मखौबो इनक्लुड खालामबाय बिथांमोनासो माइनरिटि बा ख्रिस्टियान बा मुस्लिमाव हाबोबा बा इस्लाम धर्म लायोबा बिथांमोनासो शिड्युल कास्टनि बेनिफिट्सनिफ्राय बन्सित जायो शिड्युल ट्राइबआव खिन्थु बेफोरबायदि जेबो खोथा गैया बेखायनो आं बिस्वजित दैमारी बिथांखौ बुंबावनो सानदों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै नों सोरनिबा एजेन्ट जानानैसो खामानिखौ मावदों नामा बर' हारिखौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिया नासयबोखाबाय नाख्रेबबोखाबाय बेजों जुजिसो जों थै बावनानैसो बिटिसि मोनदों बिटिसि मोननानैसो जों जि उन्नति जानांगौ बेखौ जादों आरो बेयावबो बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि खर'आव सोनानै हारिजों हारिनि गेजेराव धर्म लानानै माबाफोर दाङाबाजि सोरजिहोनो नागिरदों नामा बेखौसो आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बेखौ सोंलु बर' लिडार बे सासे एमएलए रिप्रेजेन्टेटिभ लोगोसे बे मन्थ्रिबाव बेफोरबादि बिथांनि खुगानिफ्राय बुङोबा एसे फिसा नंखाय बुस्थुआबो बिराद गिदिर जायो मानो होनबा बिसोर साप'ज एमएलए सिटआव बेसेबांसो थायोलै माबाया भटार्सफ्रा मोनसे एमएलए सिटआव 1.5 लाख 2 लाख मानसिया जुदि भट होनानै बिथांखौ देरहाहोदोंबा बिनि भइसआ बेसेबां अजन गोनां जागोन बिथाङा सानाखै नामा जानला मोनला सालाया हारा गैया नालाय ओरैनो गोसोबादि फिदिंबानो जागोन नामा बिथाङा आं बुंबावदों बर' माहारियारि फरायसा आफादा बेफोरबायदि जुदि बुंबाय थायोबा जों मानियोमोन बिथाङा गोदो एमपि जानाय समाव रायजो समाव बर' हारिनि थाखाय बिराद होख्राव बुंदों पार्लियामेन्टआव खिन्थु दा मा जाखो बिथाङालाय ना सोरनिबा नारदबनायावसो नारसिननायावसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादोंना बिथाङा गावनो गोसो जानासो बुंदों ओंखायनो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बुंदों इयुनाव जाहाथे बर'निफ्राय इसेबां गिदिर लिडार जानानै बेफोरबायदि भाषाखौ दाबायथों आरो जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै जेबो दाङाबाजि जि परिबेसखौ सृष्टि दा खालामथों